हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोननै गेदेरथार खौरां शेयार खालामलायनो नागिरदों। दा बे बेलायाव नुनो मोननाय जागोन, नोंथांमोना अदेबानि मिथिखाबाय जानो हागौ मोनसे बाथ्राखौ। बे जाबाय बिटिसि बिसायख'थियाव मोनसेबो राजखान्थि हान्जाया हारसिङै सरकार दानो हायि एबा हाजासिम मासि मोनैनि थाखाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मोनथामजों सरकार दानो थियारि जाबाय। आरो रबिबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि सन'वाल बिथाङा प्रमद बर' बिथांखौ सिफ खालामनाय जागोन होनना फोसावखानाय जाबाय। आरो खौरांनि बायदिब्ला फैगौ बेखौ 15 डिसेम्बरावनो रायजो बेंगिरिनि गनायथि लानानै बिबानफोरखौ बिबानलाइ गथायनोबो थिरांथा खालामनाय जाबाय होन्दोंमोन। दा बे बेलायाव मोननैसो सावगारि नोंथांमोननो दिन्थिदों आरो दान्दिसे उनावहायनो बे दिनखालिनो फोसावबावनाय जादों। बेहाय नुनो मोन्दों जे हादरनि राजखान्थियारि हान्जा बिजेपिआ सरकार दानायलाय गाहाय मन्थ्रि आरो बिजेपिनि हाइकमान्ड बिथांमोनहाबो बेखौ हामलायथि बावहरनाय जादों। इउपिपिएल आरो बिजेपि मोननैजों एनडिए जथाय सरकार दानायनि थाखाय। बे आरो बेजों लोगोसे बाहाय नुनो मोनबावनाय जादों दान्दिसे उनावहायनो गभर्नर प्रफेसर जगदीश मुखी बिथाङाबो आसाम सरकार आरो दानि जेनाखि गोदान सरकार दानो नागिरनाय जेनाखि फारिलाइ बेखौ हरनायाव आर'जलाइ हरनायाव एप्रुभ खालामनानै होबाय। आरो बे एप्रुभ खालामनाय जिहेतु बेयो जोंना बिटिसिआव गोदान सरकार जाथारसिगोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव नुनो मोनदों। बेनिफ्राय बेखौ फैगौ 15 डिसेम्बरावनो दाफुंनानै होनो आरो गासिबो बिबानलाइफोरखौ गथायनानै होनो थाखाय जगदीश मुखी एबा गभर्नर बिथाङा गावनो पस्ट खालामनानै होबाय, गनायनानै लानानै होबाय। दा बेखौ जोङो आसा खालामनो हाबाय फैगौ 15 डिसेम्बरनिफ्राय बिटिसिआव गोदान मोनसे जारिमिन जागायगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जे बे जाहैबाय मोनसेया दैबानानि समाव खहा जाजानायफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां होनाय जादों बेखिनि समावनो। दा दिनै आसामनि केबिनेट मोनसे जथुमदों आरो बे केबिनेट जौखांनायनि उनावहायनो मन्त्रि चन्द्र महन पाटवारी बिथाङा फोसावनानै होदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे थांनाय दैबानाजों गोबां नोगोरारिफोरा खहा जाजादों आरो बेनिनो गेजेराव जायफोर नोगोरारिफोरा न' आरो हा थांजादों, मोननैबो थांजादों दैबानानि जाथायनि जाउनाव, दा बिथांमोननो 5 लाख रां फोसावनाय जादों। आरो बेजों लोगोसे सोरहाबा जुदि न'ल' थांजादोंब्ला बिथांनो 1.5 लाख एबा 1,50,000 रां फोसावनाय जादों। आरो जायफोरनिया न' थाङालासे खालि आबाद हा एबा आबाद फोथारल' थांदों बिथांमोननि थाखाय 1 लाख रां अनसुंथाइ होगोन होनदों आसाम सरकारनिफ्राय। नाथाय बेखौ माब्लानिफ्राय होगोन दा बेखौ फोसावथ'नाय जायाखै। बिथांमोना खालि माब्ला होनायनि बाथ्राखौल' होनानै दोनथ'दों। दा बेखौ जोङो उननि समफोराव नुनो हानाय जागोन। नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेखौ नायफामफिननो हानाय जागोन। दा बेखिनि मोननै बाथ्राखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।